Good morning, लोगोफोर, and welcome to my YouTube channel Rajibandviews. दिनै नायदो बोथोरा 6 बाजिलाय लांबाय जोबोद गुसु माने खुवा खुगासिनो दं नै मर्निं वाकआव फैदोंमोन जोबोद गुसु सिखारनोथ' बाखायो अब्लाबो जेहेतु रुटिन मेनटेन खालामगासिनो दं ओंखायनो रुटिनखौ मेनटेन खालामथारनांगौ सिखारनोबा अब्लाबो राहा गैया दिनै आं 5 बाजि 15 मिनिटाव सिखारनानै नायदोंमोन गासैबो जेरैथिंबो खोमसि 5 बाजि 25 मिनिटाव नायबाय बेयावबो खोमसि दासिमबो नै 6 बाजिलाय लांबाय गासै जेरावबो खोमसियानो खोमसि खुवा खुगासिनो दं अर्थात फुङाव सिखारनो हायोब्ला मोनसे बाथ्राखौनो मोजां मोनो एसे देहाफोरखौ राफोद मोनो साननि खामानिफोराव जोङो मावनो थाखाय राफोद मोनो ओंखायनो फुङाव सिखारनानै जुदि एक्सारसाइज खालामबा देहाया एसे गुफुं जायो जों बयबो मिथिगौ नाथाय जोङो गुसु बोथोर ना ओंखायनो बायो लोगोफ्रा नङा होमबा बाबा जानाय नङा लोगोफोर जेसेबां हायो थाब सिखारनानै गावनि खामानिखौ मावनो थाखाय नाजा आरो फरायसुलिमोना जायफोरनो फरायगासिनो दङ बिथांमोनाबो खमसे खम थाब सिखारनानै एसे वार्म आप खालामनानै एसे बेरायथिंलाबायनानै फरायनायाव जिरायोबा नोंथांमोना गोसो एसे होसिननो हागोन होननानै आं सानो आरो जाय बिथांमोना मार्चआव मेट्रिक आनजाद लिरनो थांगासिनो दं बिथांमोनखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरदों आरो थुलुंगा जासिहरदों जाहाथे बिथांमोना मोजां फरायो मोजां फरायनानै जाहाथे मेट्रिक आनजादखौ मोजां नाम्बार लाखिनानै फरायनानै पास खालामनो हायो बेनि थाखाय आं बिथांमोनखौ गसाइनि सेराव आरज गाबनानै बोर साबस्रिहरदों जाहाथे गसाइयाबो बिथांमोनखौ फरायनो थाखाय इन्टारेस्ट जागायनो हायो बिथांमोना मोनफ्रोमबो फरायनाय मोनफ्रोमबो नाजानाया जाहाथे जाफुंसारो बेनि थाखायनो आं बिथांमोननिसिम आरज खालामहरदों आं गसाइनाव दा बिथांमोना फरिखा होनो नागिरदों बिथांमोना जुदि गुसु बोथोर होननानै उन्दुबाय थायोब्ला जानाय नङा मानो होनोब्ला जोंनाव बांद्राय सम गैला मार्चआवब्ला मार्चनि 15 तारिखनिफ्राय जागोन जिहेतु मार्चनि 15 सान फेब्रुवारिनि 28 सानबेसेसो दंबावो खमसे खम 40 सान बे 40 सानफोराव जोङो मालाबा सोरनिबा हाबा मालाबा सोरनिबा सारादु मालाबा फुजा मालाबा टाउन सोहोराव थांनाय थिग बेफोरबायदिनो जोंनि समा आद्रि जालांजोबो ओंखायनो आं सानदों जाहाथे बिथांमोना बेफोरबायदि समफोरखौ आद्रि खालामालासेनो मोनफ्रोमबो गावसोरनि खामानियाव बा गावसोरनि फरायनायाव नांथाबो बेखौनो आङो आसा खालामदों जिहेतु मेट्रिक आनजादा नैबेनो लास्ट थ' बेखायनो नोंथांमोननि थाखाय जाय मेट्रिक लिरगोन बिथांमोननि थाखाय मोनसे इन्टारेस्टिं बाथ्राबो आरो मोनसे गोजोनथाव बाथ्रा आरो मोनसे गाज्रि बाथ्राबो जायफ्रानोखि लास्ट मेट्रिक आनजादखौ लिरनानै पास खालामनो हागोन बिसोरनि थाखाय हिस्ट्रिक बिसोरनि थाखाय जारिमिनारि जागोन जे जोङो जोंनि दिननिफ्रायनो मेट्रिक आनजादा जोबदोंमोन जाय जोङो लास्ट मेट्रिक आनजादखौ होनानै पास खालामनो हादोंमोन बिथांमोननि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो गोजोनथाव मोनसे मेमरेबल हिस्टरिकेल जानानै थागोन आरो जायफ्रानोखि फेल जालांबाय बिथांमोनाथ' फिन आरोबाव हयथ' क्लास 9 निफ्राय बा क्लास 10 निफ्राय फरायफिननांगौ जागोन जिहेतु नेक्स्ट इयारनिफ्राय मेट्रिक आनजादा थानाय नंला हायार सेकेन्डारि आनजाद डाइरेक्ट जाहैगोन ओंखायनो पास खालामथारनांगौआ गोनांथार ओंखायनो आं सानदों जाय बिथांमोना जोंनि फरायसाफोरा मेट्रिक लिरनो साखाफारा जानाय दङ मोजां साखाफारा जानानै लिरदो नांथाब नाजानानै लिरदो नैबेनो लास्ट चान्स नैबेनि दा गुसु बोथोर होननानै दा रंजानाय बोथोरफोरखौ नेवसिनानै फरायनो नांनाया दुखु दाजा बेफोरबायदि रंजानाय बोथोर बिथिबायदि जायखिजाया प्रग्रामफोरा फैबाय थागोन लाइफआव नोंथाङा जेब्ला फरायनाया जोबगोन जेब्ला माबा मोनसे खामानि मावगोन अब्ला बेफोरबायदि प्रग्रामाव थांनो बानायसो जागोन बालायनाय मोनगोन फेलायनाय मोनगोन बेफोरबायदि प्रग्राम खालामनो मानो दा जों फरायनाय समावसो जोङो प्रग्रामाव थांनो मोनाबा दुखु मोनो नाथाय बिदि नङा नोंथांमोना प्रग्रामानो प्रग्राम बालायजासे प्रग्राम खालामनो मोनगोन इयुनाव बेखायनो दानिखौ मोजां फराय अब्लानो जोङो इयुनाव रंजाबाय थानो मोनगोन दा बिदिब्ला बाय बाय बैथिंजाय आबै सासे फैदों बिथाङा सानफ्रोमबो मर्निं वाक खालामो सानसेबो सुटि जाया जों सुटि जानो हागौ नाथाय बियो सुटि जाया हारसिंसो दिनै हारसिंसो मानदों सिनायाखै
थां थां गस्ला खारै सोर आफाया नै बाहाय माबा दङ